Welcome back to my YouTube channel. दिनै आरो मोनसे गोदान ब्लग लानानै नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय। स' आंनि चेनेलखौ जुदि सोरबा साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। दिनै आदा लबआ ड्राइभिं खालामबाय थादों। Driving खालामनानै बोरै मोनदों? खस्थ' मोनदों। थेवब्लाबो बोथोरा मोजांखाय एसे मोजां मोनदों आं। मोजां मोननायखौ मोनदों। जों दायो हाइवे मोनबाय। आरो बे सकनि नामा जाहैबाय मेनापारा सक। जायगा मोनसिगोन आरो दिनै एसेयावनोसै लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आरो एसे मोजां खालामनो थाखाय नाजागोन स' बाय बाय।